सिख्लाफ्रा जे बुस्थुखौ गानो बेखौसो मोजां मोनो गोगोमसो आयै एसे फैसा फैफिनबायमोन ना सेलारि मोननाय ओमफ्राय बेखौ आं दा आइनो होफिनबाय बिमाया नाङा होनदों खिन्थु नां आइ नै दख'नाया आंना दख'नाया हिराम नोंनाव फैसाखौ बेसेबां लायामोनलाय 1500 लादों नांला आंनो लरेक्सनिया बेबायदिसो मानो होनखो आं नाङा दख'ना गोदान आंना लोगोफोर ओमफ्राय दाम खमनि दख'नासो मिन्थिखागोन ना नोंथांमोना सिनायखागोन सोरबा सोरबा दाम खमे दख'ना गोजौ माबाबायना अखा बोथोर सफैबाय मानसि गाहाय बेनिखायनो बेबायदिनोखौनो बायनानै लायो आरोना जोमग्राया खिन्थु दाम खमनि नङा दे नों माबेखौ फसायदों कालारखौ गासिबो मोजाङै हो गासिबो मोजां गांसे लादो नों माबेखौ फसायदों हे गानलाबायबानो जायो मा गानलाबायबानो जायो जायखिया गानलाबायगोन रा मालाबा मालाबा बबावबा थांबा लोगोफोर माबायदि आंनि दख'नाया खोन्थाहरलाय बयबो आंनि दख'नाया माबायदि लोगोफोर खोन्थाहरलाय आंनो ओमफ्राय आं जा मोजां मोजां मोनदों माने बियो बै माबा बायदि नङा होनदों आरोना दखानदारिया माने जेनेबा जे बायो बेबायदि सिस्टेमनि नङा होनदों माने हेन्दलुमाव दानाय बेबायदि होनदों माने हरथारामोन बेसारा मोनसे जे एसे खमनि मोनग्रा दंना मोनसे 300नि मोनग्रा दंना 300नि मोनग्रा दं बियो बेबायदि नङानो सिदा माने बेबायदिनि दख'ना नङा होनदों आरोना दखानदारा ओमफ्राय एकदमबारे 500 होनबाय थाथारदोंमोन ओमफ्राय 500नि खम लाबोदों आरो आं माने सिनायखानायसो नालाय दखानदारा थगाया आरोना बांद्राय जेनेबा माबाफोरखौ बुस्थुफोरखौ मोजांखौ मोजां गाज्रिबा गाज्रि बिदि खिथायो ओमफ्राय 300निखौबो खोन्थादोंमोन आंनो ओमफ्राय आं 300निखौ फसायासै आरोना एसे राफ मोनदों आं गोब्रानो बेनिखायनो आङो बे एसे स्मुथ गुरै नालायथो ओमफ्य बिसास खालामबाय आरो ओमफ्राय बेखौनो लानानै फैबाय लोगोफोर माबायदि आंनि दख'नाया नैबेबो जा स्मुथ ओमफ्राय नैबेबो बिराद स्मुथ बेबो बिराद स्मुथ ओमफ्राय नैबे पार्पलाबो बिराद स्मुथ आरो खालि एसेल' राफ होनोबा नैबे एसे होननानै गोब्रा आरो बेल' एसे गोब्रा ओमफ्राय गासिबो मोजां जोब ओमफ्राय दखानदारिया बुंबावदोंसो आंखौ दखानदारा ओमफ्राय बुंबावबायसो आरोना आंखौ न'आव लांनानै जुदि फसायाबा दख'नाखौ रिटार्न लाबोफिन आं फैसा हरगोन होनबाय माने बायबाय थाग्रा नालाय आंबो गावनाव बुरजा बुरजा दख'ना बायोना गांनै गाहाम गांब्रै गाहाम बायो बेनिखायनो माबायासै आरो माने रिटार्न हैबाबो लाफिनो आरो फैसाफोरखौबाबो मोनबोफिनो माखासेफ्राथ' जेनेबा फैसा हरफिना ना ओमफ्राय बे दखानदारजों एसे सिनायखानायखाय हरफिनो आरो बेबायदि ओमफ्राय दख'नाया माबायदि लोगोफोर ओमफ्रायो नैबे फैसाया आइनाव आं दाख्लै लांथ'बाय थानाय जादों रिसार्ज सोनाय माबा सोनाय गारि भारा मा भारा लांथ'बाय थादोंमोन ना ओमफ्राय बेसेबां जाहैबाय आरो आइनाव आइनि फैसाया लानाया आङो ओमफ्राय आइनो होफिनबाय आं बेखौ दायो आंनाव एसे फैसा फैफिनबायमोन ना सेलारि मोननाय ओमफ्राय बेखौ आं दा आइनो होफिनबाय बिमाया नाङा होनदों खिन्थु नांगोन बेनो होबाय आङो ओमफ्राय आङो बिमानो जे दख'नाखौ माबेखौ फसायदों बेखौ लादो होनबायना बिमाया नाङा जागुलायो सैथानथार माने बे गासिबो फसायजोबदों बेखौ माने सिख्लाफ्रा जे बुस्थुखौ गानो बेखौसो मोजां मोनो गोगोमसो गाननो जेनेबा लुगैयोना बिसोरबो बहा मोजां मोजां एफा मानि जोंहाथ' बिमाया आं मालायखौ मा बुंनो जों जे बिमाखौनो होनगोन आरो एफा मोजां मोजां बुस्थु मोनगानखाया बिदिनो एसे खम दामनिखौनो मोनगानो बेनिखायनो आरो जोंनि आग्लायनायखौनो मोनगानोना बेखायनो गोदान गोदानबो लुगैया आरो बेथ' जेनेबा दा आं बेखौ बायना लाबोलायबाय नालाय बेखौबो बियो मोनगानगोन आरो बेबायदि माने गाननो लुगैयो आरो मोजां मोजां बुस्थु ओमफ्राय गैयाबा बहाथो खालामनो जों गानहोआबा जेनेबा दा बायनानै लाबोलायबाय जेनेबा खम दामनिबाबो जों बायना होफैनायखायसो ना मोनगानगोन नङाबालाय बेखायनो आङो गासिखौबो माने जेखि बुस्थु बाया जेखि बुस्थु लाबा ब्लाउसबाबो जोमग्राबाबो दख'नाबाबो गासिबो बिमाजों शेयार खालामजोबो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिमाया आं गानखांनानै एसे माने खनब्रै खनबा गाननानै एसे गानसिला जाबासो गानो गोदानथारखौ गाना माने गोदानथारखौ गाव बनि खालामगोरा आरो बेबायदि खालामथिनबाबो गानथारा बे मालाबाबो गाना बेखायनो आं गानखोन्दाखौसो गानखायो नालायथो बेखौनो माने सोलाय सोलाय गानो आरो जोङो बिमाबो आंबो बिब' थाबा बिब'आबो गानोमोन ओमफ्राय दाबो बे मालाबा बबेबा दख'नाखौ जुदि मोजां मोनोबा गावबो लाङो आरो बेबायदि जोंनिया
ओमफ्राय लोगोफोर दिनैथ' आं जानायनि ब्लग गैया आंना माने जानो बाबाय आं सामफ्रामबो बेसेबां जाबावनो बिराद आंगायनाय मोनबाय बेनिखायनो दिनै एसे बेबायदिनो ब्लग बानायलाबायसै होननानै बानायबाय आरो लोगोफोर आयै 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 अ बिमाया माबा लायनो थांदों दखानाव मैगं फानहैदोंमोन ना जोंहा भिन्दि थाइबें मैफ्राय बिजौ जोगोनार बिजौ ओमफ्राय फान्थाव बायदिसिना फानहैदों बै दखानाव लामायाव दोनहैदों ओमफ्राय बेखौनो दा फाननो हायासै खोमा माखासे दंबावो होननानै खिथाफैदोंमोन न'आव दहायो नायखांबायना दा बेखौनो लायनो थांफिनदों बिमाया फैथ'वाखै न'आव दाबो दायोथ' दिनै सान्दुं गैया लोगोफोर दिनै बे दख'नाखौ सुनो मोननाय नंला आङो दिनै सुथ'ला ओमफ्राय दख'नाखौथ' आं बिराद मोजां मोनदों लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों आंनो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो बोरै मा फानबोजोबनो हाखो बे मोननैखौ फानजोबनो हायासै हागौमोन टाइमा जेबो जायाखैमोनथ' बा दासो 7था जादों दा लाबोबाय थाइबेंखौ सोर लांखो ए बे मैगं फाननाय फैसाया बेनो फुंनि फैसाया बाखि थांदों बेल' मैगं फाननाय एबारनिफ्राय दा हालौसै दा गायला एबारनिफ्राय मैगंखौ